खुलुमबाय। दिनै 23 जुन 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। माबाफोर गोदान खामानि मावनो गोसो जानाय फैनो हागौ, साननाया जाफुंनो हागौ। बृष राशि। माबाफोर जेंनायाव गोग्लैबायनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। मिथुन राशि। जिखि मावा जौगानायखौ मोननो हागोन, न'खराव सान्थि जागोन, मोजां सान। कर्कट राशि। फालांगि मावनायाव मुलाम्फा मोननो हागोन, गोजोन मोनगोन। सिंह राशि। मोजां मोनलायनायाव अनलायनाय फैगोन, थौलेङा गोरा जागोन, मोजां सान। कन्या राशि। जेखि जाया बेरामाव गोग्लैनानै थानो हागौ, देहाखौ सांग्रां लाखि। तुला राशि। न'खर संसार जानायाव दावराव दावसिफोर जानो हागौ, गोसो हमथानानै थानाया गाहाम। वृश्चिक राशि। सोरनिबानि थाखाय सोंखारि जानो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथाना था। धनु राशि। बिसि फिसाया अनलायनाया बांगोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। मकर राशि। जेखि जाया आगान सुरा मानो हेंथा एबा अजद मोननो हागौ, साननाया जाफुंनाय नङा। कुम्भ राशि। मानिबा आसा खालामनाय दङब्ला जाफुंनो हागौ, गोजोननायखौ मोननो हागोन, मोजां सान। मीन राशि। न'खराव गोजोन गैयै सोमजिनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।